너무 괴로운가? 할머니
बेसे बेरखांदों आब' बयनिबो गोसोआ समान नङा मोजां ड्रेस गाननानै सुबुं समाजजों आं नुजाथिनो साना मोजांबाबो गाज्रिबाबो इसोरा आंनो महरखौ हरो बे महरा दा दं गाबोननो गैया जानो हागौ गाबोननो गोमालांनोबो हागौ आब' दैमालु नों मा सानखो से नै थाम ब्रै बा समायना गाना बानायनो गाज्रि अनिता हाय अनिता आं सफैबाय अनिता आं सफैबाय अनिता बे सिमां ना मोगथां गोसोआव अननाय फोथायनाय थायोब्लानो बेनो जाबाय खुलुमनाय सिबिसालियाव खुलुमथारा मा जानो गोसो दंबा मोजां नङाब्ला दा आंनो नांगौ नोंनि फुल एड्रेस जेबो गिनो नाङा लाजिनाय मुगैनायखौ गारनानै नोङो नोंनि गासै फुल एड्रेसखौ नोंनि बेवाइफोरनो खोन्थानानै ला आंनि गामिनि मुङा नलबारि उन्दै समावनो आइ आफाया आंखौ गारना थांदों मानोना थैना थांबाय आयं बोरायनि अननायाव आं गोदोर गोलाव जादों आयंनि मुङा मालिक दैमारि बिदिब्लाथ' नोंहाबो उन्दै समनि गोबां जिउ जारिमिन दं नाथाय बेफोरनि गेजेरजों नों आंनि बेवाइफोर जाना फैनो सानो नोंथाङा सुबिदा होयोब्ला आं फैनो सानो जानो हागौ जोंनि न'खरनि हाल सालनि गासै बाथ्राखौ आगोलावनो आंनि बिसिया नोंनो खोन्थाखाबाय खोन्थादों बिदिब्ला बेफोरबायदि हाल सालनि गेजेराव नों जानो बे न'खराव सोलिनो हागोन जागोन दे बिदिब्ला नोंनि आयंनियाव थांनानै पारमिसनखौ लानानै बबेबा जायखिजाया सिबिसालियाव नोंसोरो हाबा जानानै फै जोंनि खावरि मानसि रायजोफोरनो जाहोना लोंहोना गिदिर हाबा खालामनो हानाय जोंहा गोहो गैया नोंसोरनि गोसो बायदि नोंसोरो जुलि जानानै फैबानो जागोन आरो खोनासं दानि मुगायावबो गोबां बिथिंजों हाबा जानो हायो मिथिबायना सोरबाबा कर्टआव रेजिस्टार रं नाम्बार सोरबाबा बे मबाइलजोंबो हाबा जानो हायो खोनायाखै आं मा बुंदों आं मा बुंदों नों खोनादोंना खोनायाखै थांदो समायना पारमिसन जानायनि बाजाराव थांदों मानो सफैनो सम जासिगोनानो मानो सफैसिगोनानो हनै सफैबायानो जोंहा बिगोमाया आफासोर नों बेखौ लानानै दसेयाव थां जागोन दे आफासोर खामानिफोरखौ मोजाङै मावदों जागोन दे आफासोर आलासियाबा बबेनि जाखो जिराय आं बेनिफ्राय 7 किल'मिटार गोजाननि मानसि माने गेजेर गेजेर आफाया नोंथांनि मुंखौनो रायखांबाय थायो आंनि मुंखौ मा होननानै रायखाङो आंहाबो एसे गोसोआव दं आयं आं जेब्ला उन्दैमोन अब्ला नों आयंआ जोंहानि न'आव गेदेर बिदिब्ला नों बै मौला बसुमतारिनि फिसाज्ला नङा होनबा आयंआ दासो हमदांनो हाबाय सेंग्रा जाथारबाय माथो आयं नोंथांनि न'खराव माथो सासे बिमा बिफा गैजा रोङै हिनजावसा थायोनो बेनि मुंखौ
फाथो जोंहानि आफायासो रोंदों बिनि मुङा समायना नङा होमबा नंगौ आयं बिनि मुंखौ नोंनि नोमफायानो दोनदोंमोन समायना बिनि मुङा जोंनि न'खरावथ' बेफोरबायदि आलासि फैफेरामोन खेला खेला मोनसेखौ आं रायदाव आयौ सेंग्रा सिख्ला समाव मानसिनि गोसोआ माबायदिहाय जायो बेखौ नोंथाङा बोरैहाय मिथिदों समायना नोंसोर सानैनि गेजेराव